दिनै बर' गुदि फरायसालि जितु आफादनि जोनोम सान गायसन सान बे गायसन साननि गेजेरजों नोंथांमोननि जितु दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना मा फोरमायनो सानदों? गिबियावनो खौरांगिरि फंबायमोननिसिम दिनै बे गोथार फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय। दिनै जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गायसन सान 1974 मायथाइयाव जोंनि बे गुदि फोरोंगिरि आफादखौ गायसननाय जादोंमोन। जोंनि बर' फोरोंगिरिफोरनि स्पेसियेलि बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे आफादखौ दानाय जादों आरो बियो जोनोमनि समनिफ्रायनो दिनैसिम बर' फोरोंगिरिफोरनि बर' बिजोंनि बर' जाथिनि थाखाय मावबोगासिनो दङ, इयुनावबो मावलांबाय थागोन। खिन्थु दुखुनि बाथ्रा जोङो बावैसो नोजोर होदों जे जोंनि गोदोनि जायफोर फोरोंगिरि दंमोन बिथांमोना लासै लासैनो रिटायार जालांगासिनो दङ। गोदान गोदान फोरोंगिरिफोर हाबफैगासिनो दङ। नाथाय बे गोदानै फैनाय फोरोंगिरिफ्रा बे गुदि फोरोंगिरि आफादाव लोब्बा लाफायैखौ जों एसे नुनो मोनदों आरो दुखु मोनदों। जोङो लुबैयो गोदानै फैनाय टेट पास खालामनानै गोदानै फैनाय फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' क्वालिफाइड, सोरबा MA MSc डक्टरेट डिग्रि दङ, बिथांमोनाबो बे गुदि फरायसालियाव मावदों। दा बिथांमोननिफ्राय जोङो गोबां आसा खालामो बे आफादखौ गोम गोम खालामनायाव, जोंनि बिजोंखौ फोथांना लाखिनायाव, जोंनि हारिखौ सिबिनायाव जों बिथांमोननिफ्राय मिजिं थियो। गतिके आं नैबे बिजोंनि गेजेरजों खावलायनो सानदों जे जोङो बर' मिडियामखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो बयबो खौसे जानांगोन। मानोना जोंखौ सोरखारा गोदोनिफ्रायनो नासयबोदों, दाबो नासयनायखौ बिथांमोना नागाराखै। हयथ' गोदो जोंनि मानसिफ्रा बर'फ्रा खम लेखा फरा खम गोरोंखाय जोंखौ नासयनो गोरलै मोनदोंमोन। दिनै जोंनि मानसिफ्राबो गोबां लेखा फरा गोरों जाबाय, अब्लाबो गोबां सोलो बाहायनानै जोंखौ नासयबाय थाबोदों। दा हमना ला जोंनि फरायसाफोरनि जिथुनाखि फरा बिजाब, बिथांमोना बे फरा बिजाबफोरखौ सम मथे जोंनो होआ। नाथाय गुबुन बिजोंनि अर्थात आसामिस मिडियामनि